Good evening to everyone. Hello लोगोफोर नै आं फैलायबाय दिनै देवालिनि नामै आङो देवालिनि थाखाय माबा मा होनो गावग्रा लायनो नागिरदों बमा दायो बमा लायनायखौ एसे खोन्थानोसै ओमफ्राय नै बमा गावग्राखौ एसे बानायबाय आङो बमाखौ माखौ गावगोनथाय बेखौ मिथिला दा थांबासो मिथिगोन र' माखौ लानाय जायो एबार आं नैखौ माबायदि बानायनायखौबो खोन्थानोसै आङो दा मोनायाव माने दायो गावसिनि बेखौ एसे बानायना दोनखाबाय आङो एसे टाइमबो जाबायथ' मोनाबाय ओमफ्राय र' आं एबार नोंथांखौ खोन्थानोसै आं एबार रेडि जाबाय एसे खामानि मावखांनानै दुगैखांबाय दुगैनानै नै थांसै आरो दायो थांनानै बमाखौ लाना फैनोसै बेनि उनाव गावनायनायसै आंहा बारा बमा गावनायनिथ' हुदा गैया थेवब्लाबो आं गिदों अब्लाबो गावनायनायनि आङो माबायदि जायो थांसै दायो नै आङो खोन्थालांसै नोंथांमोनाबो आंजों थांफाबाय थादो लोगोसे र' स्कुटि स्टार्टनोसै स्कुटि स्टार्ट खालामनानै आं दायो थांसै एसे मोनाबायबो ना एबार थांसै थांबाय आङो दायो ओंखारबाय नै ओरैनो थांसै ओरै गामिखै लायनोसै आं बमाखौ सोरनावबा एसे खोन्थालांसै जोंना लामाया माबायदि न'नि लामाया लामाया बारा थिग नङालै मा बमा गावनो रेडि जाबाय नामा बानायबायानो फालिगासिनो नायदों बानायगासिनोसो होनबा मानसिया दासो बानायदों बमा गावा नोंथाङा नों गियो नामा नों गियो रं बमा नै साबो रेडि जाबाय बमा गावनो सावथ'वाखै आरो बानायबायना गुमैयाबो मोजां बानायदों ना नै बेना एसे स्टाइला बेलेग रिसेन्टलि आं मोनफैबाय बमा लांनो नै एबार खोन्थानोसै आं माबायदि बमाखौ लांनो नै दखानिया आयाव माबायदि बमाखौ लाखोब्रा मानसिफ्रालाय हौलाय नों बबेखौ लाखो जोंहा लांखांबाय लांनानै दहाय सावहैखांबाय माथो लांफैबावखो मैयाबो लाबोनानै सावगासिनो बमाया दिनैसोब्रा बमानि दखानाव नै गुदामाव मोनफैबाय आङो दाना माखौ लांनांगौलै खोन्थादोलै नै बे मालिकआ बियो नै बे मालिक जोंनि एबार आङो बमाखौ नायनोसै माबायदिखौ लांलै आङो माखौ लादों नै जोंना माबा राननि फ्रिखौ नांगौलै माबायदि फ्रिया अबे नै बमा बिलाय मा बुस्थु इयो केन्डेल जोंना रानि माबा फ्रि नांगौलै नैबे नामा दुब बायदिया नै बेखौ जोंना रानियानो नांगौनो रानि आंनो बिहरदोंमोन बेखौ लांसै आङो मोनसे फिथाइ बेलाय मोनसेयाव थाइबेसे ओमफ्राय इयो 10 थाखा गिदिरबो दं एसे गिदिर बे जागोन दे बेखौ फिसाखौ लांदो बेखौ मोनसे लाबाय आङो ओमफ्राय बेखौ लानानै मोनसे ओमफ्राय बमायालाय मायदिया मोजां खोन्थालाय आंनो बमायाथ' बमाखौ मोनसे खोन्थादो हाब बिराद गोलोम गाबगोन नामालाय बारा गाबनायखौ आं गावनोबो गिलायलाङो माबाखौ लां नोङो इनैखौ मोनसे लाबाय आङो रानिनो ओमफ्राय मोनसेखौ बेखौ लानो खम जायाखै र' बेथ' बिराद गाबगोन खोमालै बे किटकाटखौ हरहाय किटकाटखौ रानिनो लांनांगौ बारा गिदिरखौ गावनो गिलायलाङोना आङो नै बिदा खम गोसा देरगोन बियो नुनाय स्टाइलावनो आंनाव हरगोन दा थांनाय बोसोरनियाबो दंबायसो आंना गावाखै आंखौ दा बेखौ बेरगनाय बेरासै सन्देह लादां आङो बमाखौबो गावनो गियो नालाय जायखिया सोर मोननैखौ लाबाय आङो बे हरदों आंनायखौ पेकिं खालामनानै बेसे जाखो मोननैजों एसे मोननैल'सो आं बमाबो गावनो गियो नालाय ओंखायनो एसे लाबाय आं एबार लाबाय एबार सावनानै खोन्थानोसै आङो एबार आं बमा गावनोसै नै माने आंबो बिराद गियो नालाय गावनायनि र' सट मा खालामलै धोरोम बिमानाव खामाखैनो खोमा गोजौआवसो गारनांगौ दा खोरोसावलाय आं गिलै बमा सावबाय आं गिबायसो माबायदि ओंखायनो बेफोरबायदि बुस्थुफोरजों बारा खेला गेलेनाङालै गेलेजाया आंनिया फ्रे फ्रे सावदोंना आंनि नोङो फ्रे फ्रे सावदोंमोन सावदोंना
नै मानसिफ्रा दुं दानानो सावगासिनो दंथारो ओमफ्राय जोंना आनिया माबा ख्रे ख्रे होननाय मा बुस्थु बियो सावगासिनो नै माइदि मोनदां सावनानै राहुल नै मोजां मोनदों माइदि सावदों नै टिट होनलायनाय मोजां ना नि एसे सोमावनांगौरा ओरैजाय